Mulai. Muha. Ayy, becara. Hei, tit. Udah. Bakar lagi. Kapsu. Hai, assalamualaikum. Khulumbai. Hey guys, welcome back to the channel. To nih Jenia ini bina bhai Jenia asla mane private proper dok Khangkhrai orang sakra. Isi hambai deh. Mam manjer nama mane. Isi hambai barat. Te mane hama kayak nudar na isi mane bude mane. Buah kayak sambai. Tolong forbaidah we. Dajun tanggasine moose muslim kami orna mane dai jeng dong pakai orna muslim जायगायावनो to dajun tanggasine moose खामानियाव to नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय बडि लाबो जागोन आरोना to let's go let's start the video okay ओमफ्राय लोगोफोरनि जागा ओरैबायदि समायना आरोना नै नों मोनसे खामानि माव मिथिबाय बे ल' बेटखौलाय माय मोजां फोनना लादै जागोन ना दे मालिस खालामगोन to लै लोगोफोर dajun थांसै आरोना to दिनै आंनिया बाइकआ गैया स्कुटि फायनांदों उफाय गैया to मोनसे खामानि आरोना to दायो जों मोनहैसिगोन भकतपारा आरोना to भकतपारानि नोंथांमोननि जायगायाव दंफायो आं एसे हाय होनहरदों नङा होमबा कमेन्टआव to लोगोफोर दायो जों सहैबाय खार'पिटियाव आरोना माने मंगलदैनि खाथि जायो आरोना नैबे एसे to दायो जों बेयाव माने एसे खामानि दङ to मा खालामदों सिगाङाव देखायगासिनो दे लोगोफोर दायो जों सहैबाय आरोना लकेसनसिम to इफाले আছে আমার দিদার হোসেন to ভাই আসসালামু আলাইকুম আপুনি কব Khulumbai to mane namaskar na brod. Khulumbai. Mane Boro Muslim bhai naki. Ami sob same na. Sobe same. Sobe মানুই না আমি. ভাল আছিল আপোনাৰ দাদা আমাৰ ফাৰ্মত আছে বহুত ভাল লাগিছে বহুত ভাল আছে মইও মানে আপোনাক আগৰ পৰা চাই থাকো আৰু ইয়াৰ পৰা আজি লগ পাইছো বহুত ভাল লাগিছে আপুনি ইমান ডাঙৰ ইউটিউবাৰ হৈ যায় আমাক যে চাই এইটো নহয় বহুত গৰ্ব মানে হৃদয় না Telepon ni benjawa bitangni boरमा farm arna boरमा farm to beयावनो दिनै आं बिसे खामानि दंमोन to दिनै आं नोंथांमोननो एसे देखायनोसै आरोना माने बोरमा फार्म खालामनानै माने बोरै सोलिनो हायो बेसां कामायनो हायो लोगोफोर to नै नायदो बोरमा फार्म नायदो नै लोगोफोर मानसिनो सरकारि जब नांलाय आरोना नै माने सरकारि जब नङाबानो जाया बे नङा आरोना नै नायदो मानसिफोरा मा खालामनांगौ आरोना नै ओरैबायदि आयो नालाय जि स्र' मोजां फोर नांगौबा लांफैनो हागोन आरोना माने बे जाबाय मोनसे उन्नत जातिनि मोनसे बोरमा आरोना माने बिखौ बिटेल बुङो आरोना to नोंथांमोना बिखौ माने बिखौ लानानै लकेलजों क्रस खालामहैबाय माने मोनसे बहुत उन्नत जातिनि मोनसे माबा ओंखारो आरोना बिखौ जों बर्ण शंकर होनना बुङो दे भाई এতিয়া যদি আপুনি যদি ধৰকচোন 20টা ছাগলী যদি আপোনাৰ যদি তাত যদি আছে মাইকী ছাগলী লোকেল এটা পঠালৈ যদি আপুনি ক্ৰসিং কৰি দিয়ে 40টা পোৱালি আহিল হয় 40টা পোৱালিৰ পৰা যদি এটা ক্ৰস পোৱালি 6 মাহৰ পোৱালি 10000 কে যদি বিক্ৰী কৰে তেনে কিমান আহিল 4 লাখ টকা আহি গ'ল नोंथांमोना सोरफोर बायनोबा बिथांनि माने करेनाव होगोन दे to नोंथांमोना फायनांगोन दे जागानि जाबाय जागार कय देसो खार'पिटिया हस्पिटाल ना मंगलदै खार'पिटिया লগত अकलेफोर दायजों थांगासिनो नेपियार घास नायनो आरोना माने नेपियार हाग्राखौ माने बोरै माने बोरमानि थाखाय प्रिपेयार खालामनाय जायो to बिखौ नायनो थांसै आरोना to माने ना लोगोफोर फर्स्ट टाइम आंनि ड्रीम बाइक आंनि माने ayo Himalaya Korea deh bandar ada mana ada kira नै सुपार नेपियार ना to नोंथांमोनाबो सोरफोर बोरमा बिदि माबाफोर दङबा आरोना माने मोसौफोर दङबा नोंथांमोना बेखौ माने बायफैनांगोन जोंनि ब्रादारनियाव माने आंनियाव बायनांसिगोन दानिया आं गायखासिगोन ना पेयार ग्रास to आंबो 1000 पिस लाबाय दे ब्रादारनिफ्राय आरोना to जोंनि ब्रादारानो जाबाय नै दिदार हुसेन to जोंनि ब्रादाराबो जोंहा चेनेल दङ दिदार कि नाम दिदार हुसेन जाय इन्टारेस्टेड नायबानो जाबाय दे बापारे बाप नोंथांमोना बेयाव माने सोरफोर खिनो ओंखारदोंबा फैना खिफैनो हागोन आरोना to हासुना बागनैसा Hey guys, good morning. To दिनै जाहैबाय next day आरोना to दायो आङो न'निफ्राय फिन खेबसेबाव क'क्राझारसिम थांफिनसै आरोना आंनियाथ' बिदिनो थांलाय फैलाय जाबाय थायो आरोना to बिदि लोगोफोर to दायो जोंनिया बासआ फैसिगोन to मोनसे बाथ्रा आङो बोरै मोननांदों आरोना जोंनिया बे जेनिया आगै जेनिया ब्रह्म आरोना बेसारा गथ'आ माने आगैया माने गाबबुलायबाय आरोना मानोथो सां माने लोगोफोर माने बिदि गाज्रि मिम्स बानायना मानोथो सेयार खालामबाय थानांगौ नङा होमबा to आगैया बहुत दुखु मोनदों to प्लिज स्टप खालामदों to मैयानि भिडिअ नायना एसे बोरैबा नांदों आरोना to आगैयाबो बारा गाज्रिमोन ना मानोना जेबो गाज्रि भाइरेल जायाखै to बिजादो जोंनिया लादेन उसामा बिन लादेन जोंनिया दैके नुनाया जोंनिया जा आबुं ने
आयं बावगारलायलै सोमोन्दो जों गामिनिखौनो थ' एसे माने बर' जोबग्रो एसे बुजिदों नङा होमबा माने आगैया बहुत दुखु मोनदों खिन्थु माने मिनिनो लुगैयो आरोना थ' मोजाङानो जा गाज्रियानो जा मानसिफ्रा माने मिनिनो लुगैयो गोसोआव दुखु लाना आगै बिदिया जाखायो आरोना थ' आंलाय माथो बुंबावसै नङा होनबा थ' गासिबो माने स्टप खालामथ'दो आरोना थ' जोङो 5 जुन खालि जोंनिया फिक्स जाबाय माबाया इउटुबार्स मिटापआ बेयाव माने जोंनि इउटुबार्सनि थाखाय जों जौगानानै जों बोरै इउटुबार्सखौ जोङो डेभेलप खालामगोन जों बोरै इउनिटि लाबोगोन जों बोरै कन्ट्रभार्सिखौ जों लोगोफोर स्टप खालामगोन हा बिनि सोमोन्दै जों रायज्लायगोन थ' आसा खालामो नोंथांमोना गासैबो जोंजों हेफाजाब होगोन नङा होनबा थ' जाय जाय फैनो गोसो आं नेक्स्ट भिडिअ सिगांनि भिडिअ बुंखादो फैबानो जाबाय 5 जुनाव माबायाव रंगियाव आरोना लोगोफोर दा आं थांसै कर्स आरोना थ' लोगोफोर दिनै भिडिअ फैनानैसै आरोना थ' आं बारा गोलाव माने भिडिअ लाबोनो हायासै दे माफखो माने आं दासान्दि माने लोगोफोर बारा गोलाव भिडिअ लाबोनो हायाखै दे थ' बेनि थाखाय सरि बेनो थाबाय माने मा बुंनो आरोना थ' गासिबो सर्ट जागासिनो दै थ' गाज्रिमोन आरोना मुस्लिमजों भिडिअ बनायबाय माने जों गासैबो लोगोफोर मानसिजों गासैजों जों मिलिजुलि थानांगोन होनबासो जों गासैबो इउनिटि माने अनज्लायनाया बारायगोन आरोना थ' बेनोसै थ' लास्ट अफ अल आगैखौ बारा ट्रल खालामनांला आगैयाबो बारा दुखु मोननांला जेबो जायाखै रावबो गाज्रि मोनाखै नोंथांखौ थ' सोरबा बेखिनिसै थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' दिनैनि थाखाय लोगोफोर बाय बाय चेस दायो नायनो लाबानो जाबाय जोंनि आदानि माने जा आदानि प्राइभेट पार्टआव माने खांख्राइ अरनायखौ आरोना थ' बे मोनसे लोगोफोराव माबासो दै इन्टारटेनमेन्टसो आरोना मोनसे भिडिअस बे अरिजिनेल नङा थ' नायनो लाबानो जाबाय सुटखिसो देखायनोसै आङो सुनेल नाम दोना मा नाम सोखोब्रा दे मोजां दे मालायसो नै मोजां मलाय मुहा आयै बेचारा बोखारलाय गाबसखौ नङाबासो जागोन आयौ नालाय मा जागोन मानसिनो